हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जालायबाय ओमफ्रायो दिनैयो अखाया बिराद हागासिनो आरोना जोंना नै एसे गेसें आरो बारा इसेबां माने रोजाबो हाथ'वाखै दा एसे गेसेङैनो दंथ'यो बिफा फिसा मेथाइ जानाय मेम्बार जाना दं बिसोरनि सानैजों ओमफ्राय आङो दा बिदि अखा बोथोर नालाय फिथा सावना जानो नागिरदों गुदुं गुदुं फिथा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ माने आंनि भिडिअखौ आरोना ओमफ्राय आङो दा फिथा सावनानै साहा फुदुंना आराम लोंनोसै आरो ओमफ्राय नै आं आटाखौ लाबाय आरोना नैयाव लाबाय आङो माइब्रानि आटा नङा इ दखाननि आटासो ओमफ्राय बेखौ आङो दा माने नालाया आरोना दै होनानै लाव लाव खालामनानै एवगोन आरो आङो नोंथांमोना नायबाय थादो ना मा होनो नै दै होबाय आरोना आङो ओमफ्राय एसे एग्लुंबायमोनबो ओमफ्राय दा बेखौ मोजाङै एग्लुंबावनोसै ओमफ्राय आङो इयाव माने माबासो होदो आरोना सिनिसो होदो आरोना संख्रि होआखै आङो ओमफ्राय बेखौ एग्लुंना लानोसै आं मोजाङै फारसेल' हमनाय जादों नालाय मावगासिनोहाय दायो जाबाय आंना नै बिदि लाव लाव खालामनानै एवगोन आरोना आङो बेबायदि खालामनानै माने मोनसेल' डिजाइनखौलाय मानो जानो ना एबार बिदि लाव लाव खालामनानै माने गेस्रेम खालामना एवगोन आरोना बेखौ स्रेम स्रेम होनलायनाय नै रेडि थावबो सेरखाबाय आङो बेखौ खाथियाव लाखाबाय ओमफ्राय दा होनोसै आरोना आं ओरै हायै हायै जानोसै आरो ओमफ्राय माबा मोनसे गोसो नुबायहाय आङो मा बुस्थु बेलाय मा बुस्थु दायो थावा दुंबाय आरोना ओमफ्राय आं बेखौ होनोसै दोननोनो एसे खस्थ' जाबायना बोरैबा सावगोलनांगौमोन जागाखाबायना सयथिबो बिदि होगोन आरोना नांलाजोब्बाय आरो नायनो नांलाजोब्बायलै नै जिङावहाय जाथ'बाय दा होबावगोन आङो सावना लाग्रोनानै आङो केमेरा हमग्राया एसे डिस्टार्ब जादों ना केमेरा हमनाया दा खोन्थाबाय थागोन आं नोंथांमोननो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय अरखौ फिसा होगोन आरोना आङो बारा एसे गिदिर माने अरखौ नै खेबसे बेलथायबायमोन आरोना आङो बेबायदि अबस्था जाबाय बेखौ आं खेबसे बेलथायना होबावनोसै ओरैहाय खामबाय जानांगौ एसेनो दा मोजाङै मोनबा नोंथांमोननो खोन्थागोन आङो ख्रेम ख्रेम जानाबो खोन्थागोन आरोना आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था होमबानो नुजोबगोन गासिखौबो आरो खेबसे होबावबाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय नै इखौ दहाय फार्स्टनिखौ बोखांबाय नै बेबायदि जादों आरोना जाबा दा स्रेम स्रेम होनलायसिगोन आरोना इयो ख्रेम ख्रेम होनलायना ओमफ्राय नै खेनसे होबावबाय आरो इयाव ओमफ्राय नै एसे दंबावो बेखौनो सावसिगोन होनबा इदि लाव लाव खालामबाथाय एसे आथेनथेयो आरो ने जाना नायनायखौ आं जाना नायसै आरोना इसोरनि सिगाङाव इसोर एसे लुगैथो जोराम जादोंनानै बरिया belum udah sana Ang manda sem kesre maram jayina ayo nem kin sauna panu na gor di manda dara আমিও খাবার আছে গাম সেমন করবে লাগাও ক্রেপ কোটাই দিবা Oh my god
आंनिया नै फिथाया रेडि जाबाय फाइनालि दायो बेखौ जों जानोसै ओमफ्राय नै ओरै साहा दङ सससो फुदुंखाबाय संख्रि साहा फुदुंदों आरो ना फिथाया गोदै नालाय ओमफ्राय जों बेखौ दा जासिगोन स्राङाव लांनि आङो ओइ देख' नै आरोना बारा साफा स्रां नुवाखै नै ओरैबायदि स्रेम स्रेम गोथाव जादों माने इयो ओइ मामि बोख्लाय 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 गखायो गाहाम बरियावसो थ' जोङो दायो जानो रेडि जाबाय नै फिथाया ओमफ्राय साहाया नै खुरैयाव लोंगोन जोङो बोराय ओमफ्राय फिसालाया मा मा मामि मा ओमफ्राय अयथासार थांफैया आरो ना साहाखौनो लोंनो हाया माने थांफैया थ' ये पेरा केकआ ओमफ्राय दा जानोसै थांफैया बागोन बिमाजो फिसाला बिफा जादो माबाजो गथ'आ गल'ल' लोखि नाङा नों गारो गोथाव नामा गोथाव